दिनै आरो नुजाफैलायबाय नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै आंनि बे सारां लामा इउटुब चेनेलजों जायफोर नोंथांमोना गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो भिडिअखौ नोंथांमोना फुरा नाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गोख्रों जानो थाखाय मोनसे राहा लामा आरो लोगोसे नोंथांमोना बुजिनो हागोन जोंनि बर'नि गेजेराव माखासे लालाय गारलाय आरो सोरनिबा बुरखायनायजों सोरनिबा सिगिजानायजों सोरनिबा दुमखि दंखाजों बेफोरबायदिनो सोरबा हाबा जाखानाय हिनजावफ्रा गुबुन सेंग्राफोरजों बा गुबुन हाबा जाखानाय हौवाफोरजों बिदि सिगिजानानै लांजानाय बेफोरबायदि मानसि दङ आरो दङबो आरो दा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथि मोनगोन एसे गुबुननि हाबा जानायखौ नुनानै सोरनिबा हिनजाव मोजां समायनाखौ नुनानै सोरबा बायदिया लानो लुगैनानै सिगियो आरो बेराफारसे हिनजावफोरनि फारसेबो खायसे हिनजावफ्रा ओरैबायदि दं सोरनिबा धनखौ नायनानै सोरनिबा गोनांखौ नायनानै सोरनिबा थाखा फैसाखौ नायनानै खायसे बेफोरबायदि गोसोनिबो मानसि दं नाथाय बेफोरबायदि दाजा गावनो मावना जानो रोङोबा गावनो खामायनो हायो आरो गावनो आइडिया आरो बुद्धि खालामना जानो रोङोबा गावनो गासैबो राहा लामाखौ जाय मानसिनि आखायाव फैसा थाखा नुदों नोंबो आरजिनो हायो मालायखौ मालाबा खखा सानाङा आरो मालायनि धन सम्पति दालुगै नों जि हौवाखौ इसोरनि होजानाय बायदि नों मोनदोंब्ला नों बेजोंनो संसार जानांगौ आरो हाबा जानानै मोनखाबाय बेनो नोंसिनि गोजोन संसार जानांगौनि लामाया हाबा जागोनखौ गारनानै खुनु मुलाम्फा गैया आरो नोंनि गोसोआबो सान्थि गैया थिग बेबायदिनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माखासे नैबे दाखालि नैबे भिडिअआ ओरैबायदि दाखालि बे भिडिअनि दारै हिनजावा 4 बोसोर गथ'खौ गारना खारदोंमोन नैबे गथ'खौ आरो बिमाया नैबेमोन आरो हौवाया नैबेमोन नोंथांमोना आं बे स्क्रिनाव खोन्थाना होबाय आरो हौवाया आंनो खोन्थाहरफिनदों आंनि हिनजावखौ मोनबाय आरो लोगोसे आं बाजैजोंबो रायज्लायनो मोन्दों बा बिनि हिनजावजों रायज्लायनो मोन्दों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फुरा नायोब्ला भिडिअखौ बुजिनो हागोन आरो नोंथांमोना बैफोर बे रावखौ आं मानि थाखाय बुंदों बेनिफ्राय नोंथांमोना बुजिनो हागोन बेनो हिनजावखौ मोन्दों लोगोसे नाथाय बे हिनजावा मानि खारनाव थांनाय जादोंमोन बै हौवाजों माबोरै सिगिजादोंमोन बा बै हौवाजों माबोरै लांजादोंमोन बाजैनाव आं माखासे बाथ्रा सोंनाय दं बाजैया आंनो खोन्थादों नोंथांमोना बेखौ नायनानै गावखौ गोख्रों जा आरो गुबुनाबो बेबायदि आरो आगान दा सुरथों बे भिडिअखौ बिनि खारनाव आं होनाय जादों आरो बाजैखौ मोनफिननाय जाबाय आरो नोंथांमोना बाजैनाव माखासे गोरोन्थि दंब्लाबो बाजैया मानि खारनाव बिदि गोरोन्थिखौ मावनांगौ नोंथांमोना नायनानै बा खोनासंनानै बुजिना लाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बोरै जाखो बे सासे बे मेघालया थगायनानै लांदोंमोन ओमफ्राय दा गुवाहाटियाव ना बबावबा गारनानै थांदोंमोन साननै ना सानसे थानानै गारनानै दोनलांदों नामा ओमफ्राय दिनैसो मोनफैदों आं औ मैयासो फैदोंमोन नालाय आं हरै तामिलनाडुनिफ्राय गुवाहाटियाव फ्लाइटजों फैबाय ओमफ्राय एबारसिम बेखौ लोगो हमबाय लाना फैबाय दहाय ओमफ्राय एसे गामिनि मानसिफोरखौ लानानै एसे बुजायना होबाव नोंनि हिनजावखौ गाबगासिनो मानसिया गाबगासिनो होलाय आं एसे रायज्लायना होनि हेल' बाजै बुजिबाय दा बाजै नोङो दा माबायदि संसारा हेलै बाजै आं दाबो नै नोंनि बहुद उन्दैबाव सानसेबाबो मानसि खैफोदाव गोलैखायो बाजै बेफोरबायदि गोरोन्थि दा मावफिदो जों जोनोमाव खेनसेल' जोनोम जानाय थैनाय खेनसेल' आरो संसारा खेनसेल' जोंना मिथिबायना बाजै बहुद बरनामबो जायो गावनि गन्थंखौनो हाना लानायबो जायो आरो जिउआव मालाबाबो फाप दा मावनो नोरगावसो गोलैहैगोननो आरो जम राजाजों पानिसमेन्ट मोनगोननो होननाय मोनसे ओंथि बाथ्रा दंखायो बाजै खोनाबाय आं नोंखौ दुखु मोनाजासेसो आं नोंखौ बुजायदों मानो होनबा जों दा नै इउटुबार जानानै ससियेल मिडियानि मानसि जानानै जोङो गासिबो जोंनि बर'नि होननानै जोङो बिखा गोरबोजों दा दुखु मोनो बेफोरबायदि जाथाय नुबा बाजै खोनाबाय महरजों संसार जाया बाजै गादा गुदा जाम्बा मानसियासो नोंखौ बांसिन अनना जाबावो जाय बाजै खोनाबाय दा नोंखौ बेसेबां जाथाय जादों बेसेबां प्रब्लेम जादों होमब्लाबो नोंखौ दा हौवाया बजबनानै लाफिनदों दा नोंनो बुजिनानै नाय आरोना बाजै दे जेबो नङा आं गाबोन बानायना होनोसै भिडिअखौ मोनफिनबाय होननानै दे रायज्लायलाय माब्रै जालांमारनायमोन ना सोरनिबा फानदायनायजों ना सोरनिबा बुरखायनायजों ना माब्रै जानाय आंनो खोन्थालाय आं इउटुबाव नोंखौ एसे माबा खालामना होफिनगोन आंखौ बिराद थगायदोंसो बियो बुरखायदों गाज्रि बुंनानै आंखौ सिगिनानै लांदों बे नेपालि मानसिया नेपालिसोनो
नामखौबो गावनि अरिजिनेल नामखौ खिथानानै लायाखै। ओमफ्राय बर' रायज्लायोमोन नामा बे मानसिया? सियर बर' रायज्लायो। ए ओमफ्राय नोंखौ माबे जायगायाव लांना दोनहैनाय बियो? गुवाहाटि माबायाव दा सानसारि ना मा होनो। ए ओमफ्राय बे नोंखौ मा होननानै थगायलांखो आरो मा होननानै नोंखौ बिदि नागारफिननाय जाखो बे मानसिया? थगायनाया ओरैबायदि जादों सिगां जों रायज्लायदोंमोनल' बिदिनो सप्तासेल' जादोंमोन खोमा रायज्लायनाया। ओमफ्राय बियो आंनो मोनसे सिम बानायना हरदोंमोन। ए सिम बानायना हरनानै आं बिदि बुंदोंमोन ना 3 थारिखआव थांनो खोथा होदोंमोन। ओमफ्राय 3 थारिखआव आं सिन्था खालामनानै फासयफिनदों आरो थारिखखौ बदलायदों आं थांला बेबायदि साननानै आरो आं थांगोन आंनि गथ'आ मा जागोन आंनि संसारा मा जागोन बेखौ साननानै आङो थादोंमोन आरो। ओमफ्राय नोंखौ मा होननानै बुरखायनाय बे मानसिया? बिदिनो बुंदोंमोन आंहा साख्रि दङ मा दङ बियो गुवाहाटियाव आङो सुपारभाइजार मावो मेडिसिन माबायावहाय डिपार्टमेन्टआव बिदि बुंदों आरो। ओमफ्राय मेगनजों नुयैखौ दा फोथायनो बाजै। दा गावखौनो सानना नायदो नोंथ' बिराद गिदिर खैफोदाव गोलैबाय गावखौबो गन्थं हानानै लाबाय आरो गावनि संसारखौबो नोङो बेले बेजे खालामनो नागिरबायमोन। आदाया आंजों बिराद गाबै गाबै फन रायज्लायहरदोंब्रा मोनफिनथों होननानै फन माने इउटुबाव आगारना होथार होननानै बहुद मानोना संसार हिनजाव सासे गैयाब्लाबो नोंहाबो हौवाया बिराद संसार जानायाव गुलाय गुजाय जायो बा आरो नोंहाबो हौवा गैयाबो नोंहाबो संसार जानो बिराद गुलाय गुजाय जायो बेबायदि जायो। आरो संसारनि मानसिफोरखौ लानानै गामिनि रायजो राजाखौ लानानै नोंसोर सुक्ति खालामनानै इसोरनि माबा लानानै हाबा खुंनानै बेखौ साननांगौ। थाखा फैसाया देरसिन नङा बाजै। खरद फुथियानो मोनथों लाख खौथियानो मोनथों गामोननो जोबगोन लाख खौथिबाबो। खिन्थु अननाय बेयो बयनिख्रुइ देरसिन बाजै। अननायनि बारगा आरो जेबो धोरोम गैया। नोंनि बे हौवा जाम्बाजोंनो बा सियानजोंनो हौवाजों जायखौ नों मोनदों गिबियावनो बेजोंनो नों अनलायना जालाय नोंनि अननायखौ नों हौवानो होलाय नोंबो नोंनि हौवानिफ्राय मोनगोन आरो नों हौवानो रागा होयोबा नोंबो हौवानिफ्राय रागा मोनगोन बेखौ नों बाजै नोंनो आनजाद मोनगोन आरोना। ओंखायनो होनदों थैजासेबाबो बे नोंनि हौवाखा आरो नों बेखौ मोनखाबाय बे नोंनि हौवाखा। ओंखायनोथ' हौवाखौ रागा जोंनाबो लाब गैखाया। अननायानो देरसिन गुनखा आरो नों हाजासे हौवाखौ बेसेबां अनो अननानै होनांगौसो हौवानो। मिथिबाय बाजै? मिथिगौ। दा जिखि जादोला बयहाबो एसे एनैयालाय गोरोन्थिया बयहाबो जाखायो। दा नों बुजिस'यैयाव दा नों बुजिनो हाबाय। दा माथो खालामनो दा ओमफ्राय रायजो राजा फैदों नामा न'आव? न'आवथ' गैया जोङो बेलेगावसो दङ दायो। ए दाथ' नोंखौथ' रायजो राजायाथ' हमखाथारगोन ना नोंखौ? दाय दन्दुनि हमगोन आरो एंखुरनायनिबो खोथा थानोबो हागौ आरो नोंथ' बुजाखानायखा गामियाव थांबा। होमब्लाबो नों जिखि जादोला नोंनि गोरोन्थिखौ नों सिमान लाबानो जाबाय आरो बे हौवाया जुदि बिनि फटक एड्रेस आरो जागा माबा माबि दंबा आंनो हरनो हायोब्ला हरनो हागोन आं बेखौ एफ आइ आर होनोबा एफ आइ आरबो होनो हागोन नोंसोरो मिथिबाय? जेबो नायनो होआ बियो गावनि अरिजिनेल नामखौनो खोन्थायाखै आरो गावनि जेबो डकुमेन्टस देखायाखै आंनो। नों एफ आइ आर होनो हायोथ' आं बिदि खालामनानै थगायना लांदों होननानै। नों फासायनो हायो दा बेखौ नोंखौथ' बरबाद खालामबायना बियो। एकदम बिदिनोलै बाजै बहुद जोंनि बर'फ्रा नोंल' नङा बहुद फासिगासिनो दं आंनावथ' बहुद फन फैयो। माने बारदाय बिराद गाज्रि गाज्रि फैबावोसो माने बेफोरखौ आगारथाव जायैफोरखौ बोरै आगार होननानै आं दा माखासे हमथाना दोनो आरो आगारग्राफ्राथ' आगारखायोआनो माखासेफ्रा। साननैल' थादों इयो आंजों। बेनिफ्राय नोंखौ गारनानै ब्लद? सासे मानसिनो गारनानै थांदों इयो। ओमफ्राय इसे अननानै आंखौ गावसिनि लोगोनि रुमाव लांनानै दोनहैबाय साननैसो ओमफ्राय बेलेग रुम लानानै दोनबाय आरो। फुरा बेनि डिटेल्स डकुमेन्टसफोरखौ मोननायनि थाखाय बिराद मोजां जागौमोन। जेबो नुवाखै आं जेबो नायहोआखै आंनो जेबो देखायाखै। आरो दा फोथायसै संसाराव खेमसेल' संसार जानाय नो बाजै आरो थैनाया खेमसेल'नो आरो जोनोमा खेमसेल'नो। बे हौवा जाम्बायानो जा सियानो जा बे हौवाजोंनो नोंसोर अनलायना जा। बुद्धि खालाम आजिखालि मबाइल गिदिरखौ लानांगौ नाथाय मोजांनि थाखायबो दं गाज्रिनि थाखायबो दं मबाइल गिदिराव। इउटुबफ्राव बि इनकामनि थाखाय बि मा आइडिया मावना जानाय इउटुबाव बिबानो फैयो। मालायनि थखा रांफोरखौ दाल' दाजा
आं आरो होनखाबायना आं खौटियानो जाथों गाबोननो नों फोजोबनो होनबा जोबलांगोन नों थैजासेबो थोआ बेयो नों बाहायनायनि खोथासो खिन्थु मालाया मानो फोथायजाखायानो आरो गुबुनखौ दा मा जायो गामि रायजोआव फैनानै एसे मिलायबानो जाबाय नों आंखौ इदि खालामदों होनना नों डाइरेक्ट खोन्थाना लाबानो जाबाय बुजानायाथ' नों बुजाखागोनानो गामि रायजोफोरजों बेफोरखौथ' आरो नोंनि दायनि साजाखौथ' मोनखागोन आरो दंबा एसे नोंनि पापनि थाखाय आरो नोरैगाव आरो अराव गारसोमजानाया थैनानै थांबा मोजाङै संसार जाबानो जाबाय आरो बेबायदि आरो गोरोन्थिखौ दा मावसै गावनि आखाइजों खामायनानै जानो नाजा मालायनि धोन सम्पति दा लुबैबाजे दे होमबा दे बाजै दे औ दे